भी जाने लोंनायनि अभी यहाँ पर बहुत सारा खाने का रेस्टोरेंट बना है। देखो अभी हम लोग को देख रहा हूँ ये खा के पेट फिलअप कर सकता है। ये दुकान देखिए, ये देखिए क्या क्या दुकान दे रहा है आप लोग को दिखा रहा हूँ। ये देखो ये हमारा साथी है ये चाउमीन वगैरह सब कुछ बना रहा है। ये दुकान में देखा रहे ना, तो ये देखो बे जानाय लोंनायनि बे बावखुंग्रि हाजोआव सोरबाफोर जुदि नुफैयोब्ला बेबादि दखानाव जानो थाखाय फैसा थाब्लानो मोनजागोन लोगोफोर गोरलैयैनो। मा बुस्थु खालामदों आदा बेयो मा बुस्थु? खिन्थादो मिलेटनि ओमफ्राय बे अवेलजों मा जायो जेन'बा? वाइन जौ मोजांथार ना? बे जाहैबाय जौ। नायदो नै लोगोफोर फक्सटेल मिलेट वाइन माब्रै बानायखो बेखौ? एखे जेनेबा नर्मेल बोरै बानायो बे एखे आरो बेजों बानायो। बेजों नायदो नै बे बुस्थुजों बानाय बेथ' नुबाय नै बेजों बानायनाय लोगोफोर बेबादि बुस्थुजों बानायो आरो नैबे गासिबो पेकेट बे पेकेटजों बानायो नुबाय नोंसोरो। ये आटा ये देखो दोस्तों ये है वाइन आप लोग को दिखा रहा हूँ। ये पैकेट में जो है यहाँ लिखा गया है ताजिम सभी पसंद 10% फॉक्सटेल मिलेट ग्रेन्स। इससे अभी ये दारू बना रहा है दोस्तों। देखो बहुत सारा पैकेट है, आप लोग भी कोई बनाना चाहते तो ये पैकेट को खरीद के बना सकता है। ताजिम सब एक ही है, ये एक ही नहीं है मिलेट बेस खिचड़ी। और आप लोग को दिखा रहा हूँ ये रेडी टू कुक मिलेट बेस खिचड़ अलग अलग है ना। और ये थी देखो ताजिम सही पोषण 10%, ये सब मिक्स करके ये वाइन को बना रहा है। ये देखिए स्पेशल मा फानदों बाजै? मा बुस्थु दङ नोंसिनियाव? हेन्दमेड नेचारेल ना? मा नोंहा बेखौ न'आवनो माबा दं नामा? न'आवनो बबेहाय आदाना नुआ? अन्थाइ गोलाव सोरबाफोर नांगौब्ला बायनानै लांफैनो हागोन नै लोगोफोर। समायना बे माखासे सोमखोर हेयार अवेल फर प्रेमेचार ग्रे हेयार। नैबे जाहैबाय साफोन। बेबायदि न'आवनो बानायनानै लानो हायो, बानायनानै फाननोबो हायो। बेबादिनो जोंनि मानसिफ्रा बेबादि सोलोङोब्ला बिराद मोजां आरो लासैनो जोंनि जायगाखौ सुफुंनो लानो हागोन। नङाब्लाथ' गुबुनफ्राबो फैनानै दखान बायदिसिना होनानै जोंनि फैसाखौ लाङो नालाय। दा बे आदाया बिराद मोजां सोलोंदों। आरो ओरै दङ सियार ना, बे रायदोंनि बानायनाय सियार। रायदोंनि सियार ना? दखान दङ नोंस्रा? बबे जायगायाव? बबे दतमानि? सोरनोबाफोर नांगौब्ला बे सियारखौ बायनानै लागोन। बिराद माबा आरो बियो गोबाव जोरो। बे सियारखौ नायदो रायदोंजों बानायनाय एकदम टाइट। बेसेबां दाम ओरैनो? 1500। बे टुल आरोना, बे टुल। आरो बै सियारालाय? सियारा 2000नो लोगोफोर। बै गिदिरा 2500। दे होमबालाय आबै दे गोजोन्थों। आङो माने भिडिअ बानायदों नालाय।